Hello guys, welcome back my YouTube channel Bikhungur Boro hai गिबियावनो गासैखौबो बरायनाय जाबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ होननानै लोगोफोर आंबो दासान्दै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ लोगोफोर आं दा टाउनाव दंफैयो बेखौनो एसे भिडिअ खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो सिननोबो गोसो गैया बिथिं आरो गरमाबो बाराद्राय सिनाबाबो जाया बिदि जागासिनो लोगोफोर नायनोसै दा फ्री है फ्री ना औ लोगोफोर खाना सिनगोन ना आं दा सिनजादे लोगो सिनबाय आं सिनथला मानो होनबा सिननोबो गोसो गैया लोगोफोर जानायखौनो एसे भिडिअ खालामबाय नोंथांमोना नायगोन होननानै आसा थाबाय आरो लोगोफोर जानायखौ नायनानै सोरबाफोर जानो लुबैदोंबा खोन्थाहरबानो जाबाय आङोहाय माने अनलाइनजोंहाय पार्सेल खालामनानै गासिनोबो हरगोन लोगोफोर नायलांदो आङो मा जागासिनो दानिया लोगोफोर दानिया मनचुरियान ड्राइ दहायना चाउमिन जाखांबाय पेप्सि दा आरो मनचुरियान प्लेटसिबाव दा ओंखाम जाहैला आरो जोङो रुमावहाय ओंखाम जाहैला जाजोब्बाय लोगोफोर जाजोब्बाय नै ला खालि जाबाय दा जाबाय itu sipsto hawa gulung itu. मैं हर एक चीज थांसै लोगोफोर दा थांसै हरबो जाबाय आं थांसै जाजोब्बाय गासिबो फैसानि थाखाय सुथ'दो ओंखाम जाना आलादा खालामनानै ओंखाम दालिनि प्लेट जाबाय मोनसे माने मनचुरियान प्लेटसे बेनिफ्राय चाउमिन प्लेटसे जाबाय मनचुरियान प्लेटसे जाबाय बेनि उनावहाय जाबाय चाउमिन प्लेटसे दा थांनानै ओंखाम जाना आलादा लोगोफोर थांसै दा थांबाय नैया खालि जाबाय प्लेटफोरा खालि जोबबाय प्लेटनि प्लेटनि जाबाय थांसै लोगोफोर थांसै